फैगौ 15, 16, 17 आरो 8 फेब्रुआरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नैथि इयुथ फेस्टिवल खुंनो थियारि जादों। बड'लेण्डनि बिखायाव थानाय गंसेल' नायल' जाल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैगौ 15, 16, 17 आरो 8 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारिजों मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गंफ्रोमबो जौमा फरायसालिफोरखौ लानानै नैथि खेब इयुथ फेस्टिवल खुंफुंनो थांगासिनो दं। बे हाबाफारियाव गंफ्रोमबो फरायसालिमानि फरायसाफोरा बाहागो लानायनि गेजेरजों गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जानानै दं। बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला जौमा फरायसालिनि माखासे जाखांफु लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बायदि बर' हारिनि दोरोङारि मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा खालामदों। बेनिनो जोंनि उदालगुरिनिफ्राय गागि खौरांगिरि सोरांसान बाग्लारिनि मोनसे एक्सक्लुसिभ लाइभखौ आबुङै नायलांदो। बर' हारिनि दोरोङारि मोसानाय जाय दोरोङारि मोसानायखौ दिनै माखासे लाइमोनफोरा बे समाव गोजौ थाखोआव दिन्थिफुंनो बे समाव आवगायबोदों। मानोना फैगौ 15निफ्राय लानानै 8 फेब्रुआरि बड'लेण्डनि बिखायाव थानाय जा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बेयाव मोनसे लाइमोनफोरनि मोनसे इयुथ फेस्टिवल बेयाव जानो थांगासिनो दङ। आरो जा इयुथ फेस्टिवलाव दिनै जोंनि बर' हारिनि माखासे जाखांफुनाय लाइमोनफोरा दिनै गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय बे समाव साखाफारा जादों। नैबे समाव दंफैयो आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे टंला ओनसोलाव आरो बे टंला ओनसोलावनो माखासे जितु जोंनि बर' हारिनि जाखांफुनाय लाइमोनफोरा बे समाव बे इयुथ फेस्टिवलाव बाहागो लानो थाखाय बे समाव बायदि रोखोमनि साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ जिहेतु नैबे समाव जोंनि बर' हारिनि माखासे जि लाइमोन जाखांफुनाय उन्दै उन्दै हिन्जावसाफोर दिनै नैबे टंला जौमा फरायसालियाव जे फरायफुबाय थानाय जितु लाइमोन हिन्जावसाफोर दिनै बिथांमोना बै फैगौ जि सानथामनि हाबाफारि लानानै जि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जा खुंजानो थांनाय जे इयुथ फेस्टिवल बै इयुथ फेस्टिवलाव बिथांमोना बाहागो लानो थांगासिनो दङ। जिहेतु बिथांमोननि जा रोंगौथि जा बर'नि जा दोरोङारि मोसानाय बे दोरोङारि मोसानायखौ बिथांमोना बेयाव दिन्थिहैफुंनो थाखाय नैबे समाव साखाफारा जानायखौ जों नुबाय थानो मोनदों। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो जितु दिन्थिगासिनो दङ बेयाव माखासे जोंनि बर' हारिनि जा उन्दै उन्दै जि लाइमोन हिन्जावसाफोर दिनै बिथांमोना दिनै नैबे समाव बै सानथामनि हाबाफारि लानानै जा खुंफुंजानो गोनां जा इयुथ फेस्टिवल बै इयुथ फेस्टिवला गावसोरनि जा मोसानाय बे मोसानायखौ दिन्थिफुंनो नैबे समाव बिथांमोना साखाफारा जादों। आरो थारैनो जों बाख्नायनांगोन बिथांमोननि बेबायदि जि हाबाफारि लानाय दा बिथांमोना जिहेतु बर'नि जा मोसानाय बेखौ मुलुग दरबाराव दिन्थिफुंनो थाखाय नैबे समाव बिथांमोना साखाफारा जानाया थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय बे मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होननानै जों नैबे समाव बुंनांगोन। आरो जों नैबे समाव मिथिनो नाजानाय जिहेतु नैबे समाव माखासे दामगिरि बिथांमोनाबो दङ आरो आं बिथांमोननिफ्रायनो माखासे बाथ्राखौ मिथियो जिहेतु बिथांमोना फैगौ बे सानथामनि हाबाफारि लानानै जा बिथांमोना बाहागो लानो थांगासिनो दङ बे बाहागो लानायनि गेजेरजों बिथांमोना दिनै हारिनि गेजेराव मा लाबोनो सानदों दा नैबे समाव आं बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजादों। नैबे समाव आंजों दङ जि मोसाखावरि बिथांमोना आरो जिहेतु बिथांमोनानो फैगौ सानथामनि हाबाफारि लानानै जि खुंजानो गोनां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जा इयुथ फेस्टिवल जानो थांगासिनो दं बिथांमोना बे समाव बाहागो लाहैगोन। आं बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो नाजानाय जिहेतु बिथांमोनानो फैगौ जा सानथामनि हाबाफारि बेयाव बाहागो लाफायो। जों मोजाङैनो प्रिपेरेसन खालामगासिनो जोंनि टंला जौमा फरायसालिनिफ्रायबो बाहागो लानो थाखाय 15 फेब्रुआरिनिफ्राय 18 फेब्रुआरिसिम जानो गोनां जा जोंनि नैथि इयुथ फेस्टिवल बेयाव जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय बादायलायनाय दङ। बे बादायलायनायाव जोंबो बाहागो लानो सानदों। ओमफ्राय जों दायो मोजाङैनो प्रेक्टिस खालामगासिनो। दायो मा मोसादों नोंसोरो? दायो जोङो बारदै सिख्ला मोसानाय। आरो बिनि अनगायै मा मोसागोन? बिनि अनगायै बर'नि जा बादायलायनाय दङ मोसानाय बेखौ जों गासिखौबो मोसानो नाजागोन आरो। बेयाव खन्थाइ आवरायनाय थायो मेथाइ खननाय थायो बेफोराव बाहागो लानो सानदों? बेफोराव बाहागो लागोन जों गासिबो। बेयो सेथि खेब नामा नोंथांमोननि थाखाय? बेयो जोंनि नैथि खेब। आरो बिनि अनगायैबो बे इयुथ फेस्टिवलनि अनगायैबो नोंथांमोना बबेयाव बाहागो लाफेरखो? बेनि अनगायैबो जों गोबां प्रग्राम जादोंमोन बेयावनो जों गासियावबो बाहागो लादों। दा साबैसे सोद्रोमाया दिनै नोंसोर बाहागो लागोन मोसानाय? जों मोसानाया गासै 60 ओमफ्राय दामग्राया 6। दा बेसेबां आसा जिहेतु बेयाव सार्टिफिकेट लाबोगोन होननानै गोसोआव माबायदि फिलिंस दङ? जों बेखौनो आसा खालामोदि जों गासिबो मोजां प्रेक्टिस खालामनानै मोजां मोसानानै जाहाथे जोङो प्राइजखौ मोनबोनो हागोन बेखौनो।
मोनानो जाहैबाय जिहेतु टंला जौमा फरायसालिनि फरायसा फरायसुलि बिथांमोन आरो बिथांमोना बुंदों जोंनि सिगाङाव जिहेतु फैगौ बे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोना गाहायै बर'नि जा दोरोङारि मोसानाय बे दोरोङारि मोसानायाव बिथांमोना बाहागो लागोन होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बेजों लोगोसे बुंबावदों जिहेतु गोसोआव मोनसे सानदांथि आरो मोन्दांथि दङ बिथांमोननियाव जिहेतु बै जिथु बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लानानै बर' हारिनि जि मोसानाय बेखौ मुलुग दरबाराव दिन्थिफुंनायजों लोगोसे माबा मोनसेबाबो आखायाव थफ्ला लानानै फैगोन होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो जोंबो मिजिं खालामदों जिहेतु बिथांमोननि जा हास्थायनाय बे हास्थायनाया फैगौ समाव थारैनो जाफुंसार होननानै नैबे समाव आं केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारि।